हाथियारजों लोब्बा थानायनि थाखाय सासे बर' सुबुंखौ हमदों। दाख्लै जों मोनसे निउस भाइराल जालाबाय थानाय नुदोंमोन। चिरां जिल्लायाव अराउन्ड 20 जन सा 20 पुलिसा हमदों। क'क्राझारनि एडिशनेल एसपि आबो प्रेस मिट होदों, गोबां खोथा बुंदों। दा बावहाय बर'फोर दंफायोमोन ना मामोन ना मा आफाद बेखौ जेबो मिथिया। थ' आं मेन खौराङाव फैगासिनो दङ। बिनि सिगां फिन खेबसेबाव गासैनिसिम अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै नैबे जायगानिफ्राय जोङो नुनो मोन्दों दाख्लै क'क्राझारावनो हाइवेयावहाय जा एक्सिडेन्ट जानाय, ट्राकआ एक्सिडेन्ट खालामलांनानै माखासे मानसिफ्रा अन दा स्पट जिउ गोमादों बा थैदों। दा बेखौहाय बिसिनि दुखुआवहाय सापर्ट जाहैनो बा लोब्बा लाहैनो बाहागो लाहैफादों जोंहा मानगोनां बिटिसिनि बा बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारा। थांनायखौ जों बयबो नुदों, खौरां नुदों। दा आं गाज्रि मोननाय मोजां मोननाय पार्टिजों खोथा गैया दै, मोनसे खोथाखौ डाइरेक्ट बुंगोन। नायदों सोरनिबा दुखु, सोरबा थैनाय, बिराद मोजां। नाथाय मोनसे खोथाखौ आं सानफ्लांबाय थादों, गोबाङाबो सानगोन बेखौ, जेब्ला जोंहा आदा जोंसार आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोना एनकाउन्टार जादोंमोन, जायखौ फेक एनकाउन्टार होननानै दासिमबो केसा सोलिगासिनो दङ, नांदों, खायफा नांगासिनो दङ, माला जास्टिस मोनगोन मिथिया। अब्ला बे समाव सोरबा प्रमद बर' सार, सोरबा लिडार रावबो नायाखैमोन बर'नियाव। आं दुखु मोनदों आरोना, माने बै समाव जेबो नायासै। ओमफ्राय दा नायदों, दानिया नायनाया मोजां जादों, नायनांगौ। नाथाय खोथाया जाहैबाय जोंनि बर'नियावनो बर'आ जायोब्ला मानो नाया? नायनायखौथ' जों नुवाखै ससियेल मिडियायावबो जेरावबो बेबायदि। थ' बिनि सायाव नोंथांमोनहा मा बुंनो सानो? आरो गुबुन मोनसे खौरां आं होनो सानबावो, क'क्राझार जिल्लायावहाय गुबुन मोनसे मैया रायदान होबावदों। जिनाहारि खालामनायनि दायाव उन्दै गथ'खौ 15 इयार्स जेलनि साजा फोसावबाय। आरो लोगोसे बेसेबां गोबावनि उनाव नै 5,000 फाइन। बेखायनो साबधान सांग्रां जानाया गाहाम। पक्स' आयेना बिराद डेन्जार। जिखुनु जाया आं दायो मेन खौराङाव फैनोसै। नैबे नेर्सोन औवारिखौ पुलिसा खाबाय। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला हाथियारजों लोब्बा थानायनि दायाव बिथांखौ बग्रिबारि पुलिसा हमबाय। खायफा बुंदों मोजाङानो जाबाय, खायफा बुंदों बर'खौल' हायो, खायफा बुंदों बिथाङाथ' जेबोआनो गैयामोन माथो, ओरैनो सादा सिदा थाग्रासो, बोरै हाथियारजों लोब्बा थाखो, बोरै हमजाखो? गोबाङा कुइसन आराइज खालामदों बा सोंलु दैखांदों। दा खोथाया जाहैबाय बिथाङा बैनोमोन नामा जे मालाबा लान्थि प्रमद बर' सारखौ बुङो बा सोरखौबा लिडारफोरखौ बुंनाय नुबाय थायोमोन, बिथाङानोमोन नामा जे दा हाथियारजों लोब्बा दङ होननानै पुलिसा हमदों होननानै बग्रिबारिनि खौरां गोसारदों? थ' साननो गोनां, माने बर'फ्रा सान्थि फैबाय माबाय होनदों, खिन्थु जोंथ' सासे लस जाबाबो, सासे सोरबा थांबाबो जों बर'आनो ना, संखिया जोंहा माइनास जालांबाय थायो। थ' सैथोआ मार, मानो बिदि जानांखो, माब्रै, साननो गोनां जानानै फैदों। आरो दाख्लैनि आफादजों लोब्बा थानाय जेरै जोंहा क'क्राझार बेंगिरिफोर बा क'क्राझारखौ जाय प्रटेक्सन होग्रा पुलिस डिपार्टमेन्टनिफ्रायबो गोबां प्रेस मिट होबाय जे गोदान आफाद, बर'आव गोदान आफाद बेफोरबायदि फैदों। बा बर' एरियायाव निउस चेनेलफ्रावथ' गोबां लिरदों, माने बर' भुमित, माने बर'फोरनि हायाव फिन हाथियार लाग्रा बेबायदि। प्रमद बर' साराबो प्रेस मिटआव बुंफिनदों, बा रिपर्टारफोर सोंनायाव माखासे लिडारफ्राबो बुंनो गोनां जादों जे बर' भुमित मानो हाथियार दंफिनोमोन। बिथांमोननि फिननायखौबो नोंथांमोन गोबाङा नुदों जे हाथियारा दानि गोदान नङा, बे सिगांनिफ्रायनो दंखायोमोन बेफोरबायदि। थ' मा जामारखो जोंना बड'लेण्डनि सिमां, बड'लेण्ड उइ वान्ट बड'लेण्ड होननायफ्रा? थ' बे साननो गोनां जाना फैदों आरोना दिनैनि दिनावहाय। सैथोआ मार? थ' खौरांखौ बेखिनिखौ आं मिथिहोबाय आरोना, रायजोफ्रा एसेबाबो मिथिनानै थाबाय जानांगौ। थ' बेखिनियानो। कमेन्ट होनो हागोन मा बुंनो सानो। आरो प्रमद बर' सारनि सायाव आं दुखु फोरमायनाय बुंनाया जे बैयाव नायदों बेबो मोजां, नायनांगौ। थ' बेबायदिनो जनक कुमार आरो जोंसार आदामोननियावबो नायोमोनब्ला मोजां जागौमोन, आं बेखौ सानदोंमोन आरोना। बुंनायफ्रा गोरोन्थि जादोंबा अननानै निमाहा खालाम। थेंक इउ भेरि माच फर वाचिं, लाभ इउ अल।